आरो थै जानाय बायदि बियो धोनिया गथाय जानायनि सिगां जे थैनायखौ बियो उदाङै नाजावदोंमोन बियो सुदाखौ लाबाय आरो नोंखौ हामबाय होबाय बियो सुदाखौ बोखावबाय गावनि सोरग्राफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो बयबो बेखौ ला आरो गानो बे आंनि मोदोम जा नोंसोरनि थाखाय बलि बावनाय जागोन बेबायदिनो जानायनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरोबाव बियो नोंखौ हामबाय होबाय आरो बाख्नायबाय खुरैखौ गावनि सोरगोराफोरनो होबाय आरो बुंबाय नोंसोरो बयबो बेखौ ला आरो बेनिफ्रायनो बे आंनि थैनि खुरै गोदान आरो जोबनो गैयै रदायनि दै जा नोंसोरनि बयनिबो पापनि निमाहानि थाखाय बै होजानाय जागोन आंखौ गोसोखांनो बेखौ खालामबाय था जोंनि फोथायनायनि मिथिसै बाथ्राखौ फोरमायनि